हेल' गासिमोन, जों दैबाना नायनो थांनि। नोंथांमोनहाबो नायदो, नै दैबाना बिराद गिदिर जादों, महा बिग गिदिर जादों दैबाना। नैबे लामासिम गाखोजोबो दैया। आगोलफोरनि बोसोराव 3-4 बोसोर आगोलनि सिगां जानजिसे गाहाम जायोमोन लामाया। बेनो आरो नै एखेबारे रोम नुनाया मुस्लिमफोर बांगालफोरनि जायगा। ओरै फैबाय एकदम बे थंब्लेट सापरग्राम पखेरा थांनाय लामा बियो एखेबारे महामायाजों फैनानै ओरै दुलिगाव बासगुरिजों थांनाय फुरा दैबाना फैला। बेयाव माइ गायजोबो आरोखि, बे फोथारा गासिबो माइ गायग्रा।